अदालगुरियाव सोलिदों माइक एनाउन्सार होलायनाय जुवानि आड्डा। बिटिसिनि दाब दाब जायगायाव बुंफबदों जुवानि आड्डा। हगारनानै होदों जुवानि आड्डाखौ फ्री हेन्ड। गैया पुलिस बिफाननि सिग्रोमनाय। हिन्दी इंराजिजों एनाउन्स होदों आरो लिंहरदों 10 में 20, 100 में 200। आरोबाव बुंबावदों पैसा फेंको तमाशा देखो। अदालगुरिनि भैरबकुन्दआव सोलिदों जुवानि आड्डा। जुवा होग्राया गुबुन गुबुन रायजोनि, गेलेग्राफोरा बिटिसिनि। आरो ओनसोलाव दं एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिटिसिनि डिप्युटी सीएम रिहन दैमारी आरो केबिनेट मन्त्री चरण बर'। बिथांमोननि खोमायाव जुवानि आड्डायाव एनाउन्स होनाया थारैनो खोमायाव रिंफैमाराखै नामा? सोरनि गोहोम मोननानै सोरनि अनसायनायाव सोलिदों अदालगुरि भैरबकुन्दआव उदाङै जुवानि मेला? बिटिसि सरकारा बहा मुखुब जानानै दं? बिटिसि सरकारा बेफोरबादि जुवानि मेलाखौ होबथानो सम गैया नामा? बहा गोमाना दं बेफोरखौ होबथाग्रा बर'नि दोलो आफादफोरा? अदालगुरि जिल्ला पुलिस बिफाना फेलें नामा भैरबकुन्दनि जुवानि आड्डाफोरखौ राहा लानायाव? अदालगुरि पुलिस बिफाना मानो बेनि सायाव एक्शन लायाखै? अदालगुरि भैरबकुन्दनि बे जाथायखौ सोंखारिदों ओनसोलनि गोबां सुबुंफोरा। जाय समाव बर' माहारिखौ मुलुगाव गेरेमसा हारि दानाय बाथ्रा बुंगासिनो बेबादि समाव सोलिदों बिटिसिनि दाब दाब जायगायाव जौ जुवानि आड्डा।